आंलाय मा रोङो फाग्ला दे एसे प्रमोसन खालामना होदोब्रा आंनि चेनेलखौबो नै जोंना प्रमोसन नामा जाब्रा आं मा बुंनो इउटुबार जानोसै बेबो माने इउटुबाव खामानि मावसिगोन आरो लासै लासैनो बिथाङा यो बड'लेण्ड फिटनेस नि फंबाय बियो औ रियेल फंबाय रियेल नाम अरिजिनेला मामोनलाय नोंना बावबावबाय बाबुराम ब्रह्म नामा बाबुराम ब्रह्म नाम मोजाङावले बरिया नाम गाज्रियावले आयु लाजाया ओमफ्राय नों मा नाम लानो सानदों आङो दाबायदियाव नाम सोलायबा मा नाम लानो नों बुंदो मा नाम लानांगौ नों सानदो आं मा साननो बेलेग एकदम निकनेमफोर निकनेमफोरथ' आंना बेनो बाबुरामानो मोजां ओमफ्राय उनावहाय मा टाइपनि भिडिअ बानायगोन रिएक्सन जानला मोनला ओरै होमबालाय औ एभ्रिथिं जानला मोनला मा मोनो बेखौ जालाबायनाय मा मोनो बेखौनो नायलाबायनाय जागोन नामा हले सिख्लाफोरजों बाबु होनजानो मोजां मोनो आरो नामा राम गैयालासिनो बाबु दोनबाबो जायो नामखौ जागोन खुलिगोन दा खुलियो जागोन नोंनाथ' बरिया गारि दंखायो गारि दं हनै आंना फैफिले सोरबा रिजार्भ नांगौबा आंखौ लिंहर नाम्बारा डिसक्रिपसनाव होना होगोन कासकट्रा एरियायाव मोनगोन आरो अबेसिम मोनगोन नोंखौ बङाइगाव ओरै गासिबो सामथाइबारिनि लिंहरनो हागोन नोङो गासिबो बासुगाव थांनो बङाइगाव थांनो क'क्राझार थांनो गासिबो एभ्रिथिं बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो आं लांजोबगोन भाराया खम जागोन आरो बारा नङा फुंखा ब्लग चेनेलनिफ्राय माबाबा लिंहरबा खम जागोन एसे बेनो एसे डिसकाउन्ट मोनगोन एसे डिसकाउन्ट होगोन ना डिसकाउन्ट होगोन जाबाय खुलुमबाय साबसक्राइब खालामना हो फुंखा ब्लग इउटिउब चेनेलखौ येस जाबाय बर'जों बर' खालामलायनांगौ सनाफोर आंनि इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अननानै साबसक्राइब खालामनानै लानो हागोन हेल' गाइस टुडे कामिं कासकट्रा बाजार बास स्टेन्ड नै जों दा नैबे गस्ला स्ट'राव दंफैयो आरो ना नै फुंखा ब्लगनि बाइकआ जों बाव दंफैयो टाइम पास ओरैनो नायफैदों आरो ना जों नै बाव गस्ला दखानाव आदा मा गस्ला दं बाव नायनो हागोन गासिबो लंपेन्ट मोनजोबगोन ओमफ्राय दामफ्रा माबायदि बारा नङा ना नों फंबायाबो गस्ला लानो नागिरदों नामा लाखांबाय ना दे गस्ला नायनायसै मोनसे गस्लाखौथ' नांला आंनो सिङाव गानग्रा बैखौ गस्लायाथ' नांला दंखाजोबो गासिबो एभ्रिथिं दङ आं नैखौसो नांगौमोनलै नैखौ नै औ ब्लेक कालारनि हर दे औ आंनो ब्लेक कालारनिखौ पसन्द जायो बांसिन दे हर दे ब्लेक कालारनि ओरै दखानदारा खेवनो रोङा नामा ब्लेक कालारनि आयु एभ्रिथिं दंजोबो माथो ब्लेक जागोन ना ब्लेक कालारनि औ नैबे माइक्र'मेन गानगोन नों ना औ बेसेबां साइज गाननायाथ' आंना मा बुंनांगौ दे नोंनो नायना हरदो डाबल एक्सेल नामा मोजां गाइस बरिया मा नाम होनदोंमोनलाय बियो माइक्र'मेक्स ना माइक्र'मेन औ माइ गड बरिया मासबुट बरिया ना नों नायलाय बेयाव नायनो माबायदि दखानदारखौ बोरै नोङो अरे कौन भौंक रहा बरिया ना दे जुदो बेसेबां बे दामा बेखौ माबा गोलैगोन बियो ने 180 दे जुदो बेखौ मोनसे ओमफ्राय बेखौ साइडआव दोनथ' दे नुनानै औ गाइस अखा हाहां जादों नै दखान नायदों माबायाव गस्ला नायदोंमोन गस्लाफोरखौ नै पुमानि दङ बरिया बेबो पुमानि ना बरिया जेबो जायाना बे बेनिबे नैबे पुमा वाइट कालारनिखौ बरिया नुदों बेखौ माबायदि नुगोनब्रा गाइसमोन नायहरलाय कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुयो सिख्लाफोरासो सेंग्राफोर नङा ना गाइस दे ओमफ्राय बेखौ जुबाय ना मा लाबावनोब्रा जासिगोनदां दे आदा एभेलेबेल ना ओमफ्राय नोंनि स्ट'राव माबायदि दा सान्दि मोजाङानो सोलिदों मोजां ना ओमफ्राय खबर सबर बोरै
Adanya एकदम Buria na? Buria. Ompray मा ओंख्रियामोन? Oke. Apa saja? Kopi man. Kopiमोन ना? Buria. आदाखौ खोनानाय बायदिबाथ' माथो मानसिफ्रा बाजै लायदो होनबाय थायो ओमफ्राय नङाब्रा बे लोगोफोर Dukantara bener. Tangsih. Hado. deh bye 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 bye. Bener nih guys dukana. Dah tangsih. Uka hasiganलै. थांदो. Bye bye. Jangan tangsih toh. Salde. होमबा दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामसै गाइस नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस बाय बाय लाभ इउ अल जै बर' हारिनि जै बाय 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 बाय